उदालगुरिनिफ्राय फैदों दिनै आङो CRPFआव सिलेक्ट जाबाय बिनि थाखाय आं सारमोन आरो आंनि न'खरनि गासैखौबो थेंक इउ जासियो आरो माबायदि नाजानाय गेजेरजों आं जोबोर खस्थ'यै नाजाबोदों आरो सारमोनाबो जोबोद मोजाङै ट्रेनिं फोरोंदों बेनिखायनो आं दिनै बेसिम सहैदों आरो गोबाङा सानो जे हिन्जावफ्रा बेबायदि साख्रियाव थिसनथाइ मोननो हाया बेबायदि गोसोआव लोरबांथि लायो बेफोरनि सायाव मा बुंगोन बेफोरखौ गाव गावनो जेनेबा गोसोखौ गोरा खालामनानै नाजायोब्ला बेलेग गुबुनफोराथ' बुंनायाथ' बिदिनो बुंखागोन खोनासंनाङा आरो गावनि गोसोखौ दाद लाखिनानै नाजालांबा साक्सेस जानो हायो नोंथांमोना बे एकाडेमियाव माबायदि सोलोंथाइ मोना मा बुंगोन बे एकाडेमिनि सोमोन्दै बे एकाडेमियाथ' जोबोर मोजां दिनै सारमोनानो जोबोर मोजां फोरोङो बिनि थाखायनो जेनेबा जायफोर गोसो गैया जेनेबा न'आव खारनो हाया जेनेबा हारसिं बोरैबा फिल खालामो बेफोरो बेयाव फैनानै जइन जानानै ट्रेनिं लाफैनानै साक्सेस जानो हायो आरो मा मुं नोंनिया आंनिया रिमा बर' सार मा पस्टआव आं CRPFआव बेसेबां दानसो बा बेसेबां बोसोरसो नाजानायनि गेजेरजों नोंथाङा जाफुंसार जानो हायो बियो आंनिया सेकेन्ड एटेम्पमोन आरो दा जाबायदां बोसोरथामफोर सार गिबियावनो आं आसाम फिजिकेल एकाडेमि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो जासिहरनाय थाबाय दिनै जों बिराद खुसिनि दिन दिनै जोंनि गेजेराव 6 गथ'फ्रा सेलेक्ट जाबाय दा सेलेक्ट जानाय गथ'फ्राबो गोबां माने खुसि माने इन्जय खालायदों लोगोसे बिनि न'खरनि बिमा बिफाया जोंनाव फैनानै बिथांमोनाबो गोबां खुसिजोंनो जोंनाव फैबाय आरो इन्जय खालायफैदों आरो गोबां खोथा मोजां बुंलांदों बा मोनसे डेभेलपनि फारसे सिन्था खालायदों मोजां बानायदों होननानै बिथांमोनाबो बुंलांबाय आं आसा खालामो जुदि साफ्रोमबो जोंखौ जुदि बिदि सापर्ट खालायलांबाय थायोब्ला इन फिउचाराव जों गोबां बेखार गथ'फोरखौ जों मोजां डाइरेक्सनाव लांनो हागोन मोजां मोनसे आबहावा बा मोनसे बारहावा जों बिरहोनो हागोन होननानै जों आसा खालामो दा बेनिखायनो आं आसा खालामोदि जोंनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोना दा बेखौ एसे फल' खालायो बा सिन्था धारना खालायो जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमिनि फारसे एसे नोजोर होयो जोंनि जोंनि मेलेमजिबि बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालायगोन जाहाथे एसे माने नोजोर होनांगौ खारन जोंनि बेखार गथ'फ्रा माने गालत डाइरेक्सनाव थांनानै दिनै गोबां गथ'फ्रा गाज्रि बरबाद खालायबाय लाइफखौ जौ जुवाव नांथाबनानै ड्राग्सफ्राव एडिक्टेड जानानै समाजखौ गुबुंले बारहावा खालायगासिनो दं दा बेफोरनिफ्राय जोङो बोरैहाय मोजां डाइरेक्सनाव लांनो हागोन बेफोरखौ सिन्था धारना खालायनानैसो जोङो आसाम फिजिकेल एकाडेमिखौ खालायनाय जादों दा जोङो बेखौ खालायनायाव दिनै जोंनि खुसिनि दिन दिनै 6 गथ'फ्रा सेलेक्ट जाबाय आरो गोबां गथ'फोर सेलेक्ट जाबावनांगौ दं आरो जाबोगासिनो दं लिस्टआव दंजोबखायो लासै जालांगोन TR मैयाबो हैदोंमोन दा बिथांमोनाबो नै लिस्टआव दं अग्निवीर दङ बिनि उनाव नै पुलिसनि एप्लाइ जालायबाय बिनि उनाव नै आसाम फरेस्टनिबो एप्लाइ जानो फैगासिनो दं 22 थारिखनिफ्राय दा बैहाय जाय गथ'फ्रा एप्लाइ खालायाखै साफ्रोमखौबो आं एप्लाइ खालायनो रिकुवेस्ट खालायगोन एप्लाइ खालायजोबनांगौ खालायनानै एकदम नांथाबनांगौ आरो खस्थ' खालायनांगौ जिबनाव साक्सेस जानांगौब्ला खस्थ' खालायनांगोन रावनिबो खोथा खोनासंनाङा नोंनि टारगेटआ थानांगोन फकास खालायनांगोन जिबनाव साक्सेस जानांगौआ बेनो मोनसे मुल मन्त्र आं सानोदि बयबो खस्थ' खालायगोन आरो एप्लाइ खालायजोबगोन आरो जाय गथ'फ्रा खस्थ' खालायनो हायाखै बायदिबा जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव फैनांगौ आरो खस्थ' खालायफैनांगौ जों ज' खालायना खस्थ' खालायना साक्सेस खालायगोन आरो सोरबा गथ'फ्रा फिसनि फारसे थाखा फैसानि फारसे प्रब्लेम मोनदों फैनो हायाखै बै बिथांफोरखौ जों रिकुवेस्ट खालायगोन जों फैनानै रायलायफै गोरिब न'खरनि गथ'फोर दं गोबां गथ'फोर दङ जों थांगौमोन सार आं दिनै मा खालायबावनो आंनाव बिदि फाइनान्सियेल सापर्ट गैया आं थांनो हाया फै जों रायलायफै जों जेरैबायदि हेल्प खालायनो हायो जों खालायगोन 100% जों खालायलांगासिनो दं आरो खालायलांबाय थागोन जोंनि खामानियानो बेनो गुबुंले बारहावाखौ जोङो मोनसे मोजां आबहावा बारहोगोन होनना जों आसा खालामो